যত বরনি লাইব আমতে কক তঙ্গ যে जों जाफ्रु फानो मुइतु मा तंगनाय जार जदि तंग्रु मानो हिंखाय बिनि लाइबो काम लामानो मानानो जदि माया हिंखाय हिंखेलेबो चाय लामा तिननो थांजावानो हिंखे तिन आमते कौनो मा सासेनाय जों जक्त लामा तंगसाक मुइतु मा तंग्रुनाय जे चाथुतै नंतुतै हेमतुतै थांतुतै जरा जरा मुइतु तंग्रुनि नांनाय ते बुखाव तंगि नांनाय ओ कौनो देले मुइतु नारक दिजे मानि सलाय ओ दुनियाओ ओ संसारो केबो करै ए जे नों ताबुक सापुं हपुं बाबु सोना गुलुं मुलुं हनै तंगै तंगमानि आबुनि नि स्रापसनि बागसे हनै वानसुकदे कयदिन परेंके ननो याकारि थांगोनो फिया सिनि आमाले जाफ्रुफानो सिनि लगेनो तंनाय हायनि बागिनो जों जे सानमनो सानै बाबुनो हुयि खवै जों रुनायले आमासे ते कायसा ककनो काहां के मुइतु तंगदि ते बुखा नारकदि जे बरंनो जों गुबै बुखावे हामजागमा आनि हनै हामजाखे ओ बरंनो जतनि सलाय दुखु तेप्तो रुनाय ते मकनि मुक्तिबो खिबिनाय ओ कक खनावै नरनि खंजो हाबिया अंखाना फिया आबो गुबै ककनो जे बरकनो जों जतनि सलाय हामजागनाय ते केयार बुखायनाय बिनि बागै जत बेबाग याकारि मानो ओ बरकनो ननो जतनि सलाय दुखु रुइ कलांनाय तेप्तो रुनाय ते जुंजालो खिबि कलांनाय चामया नंमया खलायनाय तांगै हिंखाय जे बरकनि तलाव नों जासक केजेन तंगै तंखे रेसपेक्ट रुखे बेलु रुखे हिंके ओ बरकनो सालजानो न कमजोर हेने वानसुकनाय हायनि बागै साव मकलो ते रिकसम फंगै तातंसिदि फियोगै नायसिदि ते काहाम के नाय नुगै वानसुनि खायसिदि ते कायसाक ओ बरनो कोनो दिन सरि तासांदि जे बरक ननो जाजागै तंगो तांगै हिंखाय जे बरक ननो से जाजागै तंगो ओ बरक निनि बुखुनि सरि हनै बुखनानानि मुजु जाखिया कोनो दिन ओ बरक न बाय बाय हनै तासादि जे बरक ननो से नांजागै तंगो जदि से नों ओ जराव ते सबनो हेल्प खायो हंखाय थैनानि लांमा तंसाक ननो बोते मुइतु तंरुनाय ते पगै मांगलाक फिया बरक जाति हिंखाय हाराम जातले अंगनो जाफ्रु नांमानि सामो हिंखाय लगे तंनाय फिया सामो पाइखा हिंखाय आफ्रुखे ताता बाय बाय हनै थांबायनाय कोनो दिन ओ बरकनो हामेता वानसुदि जे बरक ननो साकनि सलायबो पैतो जानाय ते कोनो दिन ओ बरकनि बिलिभ न बुखाटा सबायदि जे बरक बिनि सागनि सलायबो ननो बिश्वास खायनाय फिया ओ संसारबो बाहाय जानायदि नों बानो पैतो चालिया दा हनै हनै न बाक्सा बरखेबो निनि पैतो चामानो सबाय कलां थांबायो ते ओ कगनबो मुइतो तंगदि ते बुखा नारकदि आमते बरनो कोनो दिन ताकाब्रुदि जे बरक निनि मकल मुक्ति यरमा नगै सागबो मकल मुक्ति यरनाय ओ संसारबो बाहाय जार वानसुगिनायदि बनसे काब्रु जे बिनि बागै कापनाय बोसोरसे बुटुआ ओंखानाजों जे बरक निनि बागै काबो ओ बरकनो कोनो दिन ताकाब्रुदि बनो केयार खायदि बनो नायकुलदि तांगै हिंके ओ बरकनो ननो गुबै बुखाबाय हामजागो जदि नों निनि लाइबो बुसकाङो थांनानि चायतबो तंगो हिंखाय ओ ककनो मुइतु नारकदि ते ए भिडियो जाजागो हिंखाय लाइक रेडी कमेंट खायदि ते शेयर खायदि तापलगदि।